आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय सा 14 सुबुंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे गुनगोनां बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों पद्मा आनन्द दालाइ एबसुआ। तामुलपुर जिल्लानि पद्मा आनन्द ओनसोलनिफ्राय बर'नि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि आगोमा जिउखौ सुथुरनि आखायाव खास्रि बिस्रि खोमाना लानांनाय सा 14 मुंख्लं सुबुंफोरखौ गोसोखांनानै दिनै पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ मुंख्लं सान फालिदों। फुंबिलिनि समाव फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो पद्मा आनन्द दालाइ एबसुनि आफादगिरि रहिम गयारिया। लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि बेसेनगोसा जिउखौ बावसोमना मुंख्लं जानांनाय मुंख्लंफोरनो गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो दारांगाजुलि बियाबनि TCLCCनि चेयारमेन पनिन्द्र नार्जारिया। बेजों लोगोसेनो पद्मा आनन्द दालाइ एबसुनि बेन्दोंआव थानाय देग्लायनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गुनगोनां सा 7 बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लायो। दिनैनि बरायनाय हाबाफारियाव पद्मा आनन्द दालाइ एबसुनि आफादगिरि रहिम गयारिनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मेलखौ बेखेवनानै होयो 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि फुकन बर' आरो तामुलपुर दखरा एबसुनि लोगो आफादगिरि राजेश दैमारिया। लोगोसे बाहागो लाबावदों दारांगाजुलि ब्लक UPFLनि आफादगिरि राफेल दैमारि, दारांगाजुलि बियाबनि TCLCCनि चेयारमेन पनिन्द्र नार्जारि, तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि नियातारि आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि बिबानगिरि समाज सिबियारि बिथांमोनहा बाहागो लायो। आं गिबियावनो जायफोर नैबे पद्मा आनन्द प्राइमारि कमिटिनि बेन्दों सिङाव 1987 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम 14 जन जिथु मुंख्लं जादोंमोन आरो बे 14 जन जे मुंख्लं जानायफोरखौ लानानैनो दिनैनि बे 12 सेप्तेम्बर खालारखाराव बिथांमोना बोसोरफ्रामबो मुंख्लं सानखौ फालिबाय थायो आरो बेजों लोगोसे बिथांमोना बे प्राइमारिनि बेन्दों सिङाव थानाय जायफोर मेट्रिक बा हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनखौ बिथांमोना बरायो आरो आं बे समावहाय मुंख्लंफोरनिसिम बयनिसिमबो आर'ज खालामदों जाहाथे बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै जायगा थाहैनो हायो। बिनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबबाय। आं बेखौनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि होननानै बुंनो सानो, मानोना जोङो बयबो दिनै जोङो थांनानै थानाय जिखिनि जोंनि फरायसाफोरनि दैदेनगिरियानो जा बा गुबुन गथ'नि दैदेनगिरि बयबो बै मुंख्लंफोरनिसिम जों गोसोखांनांगोन। मानोना जों बिथांमोननिसिम बहुद जेबो मावनानै होनो हायाखैब्लाबो बिथांमोना जोंनि थाखाय गोबां गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय आरो बिथांमोननि दिनै जिखिनि गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनायनि थाखाय जोङो बिथांमोना थारैनो जों दिनै BSc सक्ति जाबाय, BTC सक्ति जाबाय, BTR सक्ति जाबाय। दा नंखायनो आं सानो बेहाय जोंहा बयबो साफ्रोमबो मानसिया दायथ' दङ बे मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि थाखाय आरो बिथांमोननि जिखिनि मुंख्लं सान बे सानाव जों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों मोनसे हाबाफारि लानाया जोंनि थाखाय मोनसे दायथ' होननानै आं सानो। पद्मानन्द दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा 12 सेप्तेम्बर मुंख्लं सान बेखौ बोसोरै जोङो खुंबोबाय थायो। मोनसे समाव जाय बिथांमोना बे पद्मानन्द बेन्दोंनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै बोसोरफ्रोमबो जों नैबे 12 सेप्तेम्बर मुंख्लं सान बेखौ जों बोसोरै फालिबोबाय थायो। फैबाय थानाय समावबो जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंलांबाय थागोन। बे पद्मानन्द दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बेखौ मावफुंलांबाय थागोन। बे 12 सेप्तेम्बरजोंनो लोब्बा लाखिनानै थांनाय 2024 मायथाइ HLC आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा बिथांमोनखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लाफानाय जायो। जोङो बे हाबाफारिखौबो दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै फरायसा बरायनाय हाबाफारि लाफानाय जादों। बिथांमोननो जोङो साइटेसन बानायनाय जादों, मान बिलाइ लोगोसे आर'नाइ बिदि लानानै जों बरायनो। दा नैबे मान बावनाय बरायनाय हाबाफारियाव
आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनिनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि फुकन बर' सार बिथाङा लोगोसे मेल बेखेवगिरियै हांख्रायनो लाबोदों जों आलासि महरै लिंहरदों जोंनिनो तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां जलेन दैमारि सार बिथांखौ मेल बेखेवगिरि महरै जों आलासि महरै लिंनाय जादों।